Oh, so guys, दा जोङो अमा लायनो थांनो नागिरदों फुङावनो 7टायानो जायाखैनो ओमफ्राय जिखिजाया नै बेयाव अमा लानो थाखाय फैसा लाखाबाय आरोना बेसेबांखिनि दा जायो बिला नायदोंसै अमाखौ जों मानै लाबोगोन होनना सानदों खेबसेनो ना जों अमा मानै लाना फैगोन ओमफ्राय जिखिजाया बेजों मोनगोन आरो ओमफ्राय जों बेजों मोननायखिनिखौ लाखाबाय ओमफ्राय ओरैनो थाइनैसो बारा लादों दा नायदोंसै जोंनाथ' मिथिखायोनो मासे अमायाव 5,000 थांखायो मोजां अमा नांगौबाथाय ना जुदि नोंनो मोजां अमा नांगौबाथाय 5,000 थांखायो ओमफ्राय जों जुदि मानै लायोबाथायथ' 10,000 थांखागोन 10,000नि एभेलेबेल लाखानांगोन मानोना टेम्पु भारा लानांगोन अमाखौ लाना फैनो बाइकआवथ' लाबोनो हागोन ना हाया गेरेन्टि गैया थेवब्लाबो ट्राइ खालामगोन हायो ना हाया ओमफ्राय दा समा जासिगोन 7टासो जासिगोन नामाथाय दा फुङावनो थांनि आरो जों फुङावनो थाङाबाथाय दहायनो थांबावनांगौमोन ओमफ्राय आरो फुङावनो थाङाबाथाय जों मोनला आरो ओरैनो मालायनि बासिगोन दा फिसा फिनलाखौसो मोनलाबायगोन जों ना दा बेसेबां लायो नायदोंसै दा बाजाराव थांनानै खोथागोरो दामफोरखौ आयाव हैजा ini 5,5 mani na tung mani ini agar buku pemaru saya ada gannya negota dia ada gannya kena ini salah bukai sarai pasal bara lagi na ada di salah apa So guys, दा न'आव फैनानै नै अमाखौ खानानै दोनबाय बाजि बाब्रावलाबायगासिनो मानै लाबोखाबाय दे बे मासे आरो बै मासे लाबोदो ना बेसेबां लादोंमोनलाय isem गांबा ना जिखिजाया 10,150 थाखा थांबाय माबायदि होनना बुंबाथाय मासेया 5,100 लादों मासेया 5,000 पुरा लादों ओमफ्राय जायबा माबा बेयाव लांहिननि कमिटिफोरनो 50 थाखा नांगौ मासे अमायाव नैबे मासेयाबो बाब्राबसोगासिनो ओमफ्राय बै खेबसे नै लाबोदोंमोन ना 6 माससो आगोलाव जों मानै लाबोदोंमोन ना नैबे मासेया देरबाय दा आरो मानै लाबोबावदों दाखालि बावै 6 मास आगोलाव मानै लाबोदोंमोन बै दङ ओमफ्राय आरो दिनै मानै लाबोदों ओमफ्राय नैबे बे बिसिम जाना दं आरो दाखालि बावै मोनसे जों लाबोनानै भिडिअ देखायदोंमोन ना बे नैबेसिम जाना दं ओइ नों अमा फिसिनो बिराद मोजां मोनो नामा मोनोथारो हायोबा आरो फिसिबावगोनसो आं फार्म खालामगोनसो आं फार्म खालामनो अमा फार्मबाथाय बारा जाद्रायो नोंनो बेसेबां फैसा दं नोंनो बेसेबां फैसा दं अमानि दं आरो मानो नांगौ अमा फिसिनायनि मोननांगोन ना दिनै जोंनि गामिनि लिग खेलबो दङ नोंथांमोनाथ' मिन्थिखायो लिगआ बोरै जायो होनना बुंबाथाय माने पुरा जोंनि एरिया बाय लानानै आरोना ओमफ्राय दा थांनांगौ लिगआ देरहायोना जेनो मा नों दाङाखैबा सोर दांगासिनो इयो दाङाखैनो दांनाङा ओइ बेनिफ्राय साननैसो आगोलनिफ्रायनो आं नोंथांमोननो मोनसे सारप्राइज होनो नागिरगासिनोमोन हलाय आंनो नोंथांमोननो देखायनि आङो बेयो जाहैबाय माने आइफनाव सोनाय आंनि आइफनावथ' बे मिलाया जाहैबाय आगोलनि बया M1 माइक जाहैबा आंनि निउस चेनेलाव भइस अभार होयोमोन ना बेनि थाखाय माइक बेखौ लानानै बेजों माने आइफनजोंबो नोङो भइस अभार होनो हासिगोन आगोलाव एन्ड्रइडजों होयोमोन ना दा आइफनजों बेखौ अर्डार खालामबाय आं 500 थाखा लादों बेयो दा जिखिजाया आं पुरा फ्रि जाबाय दा साननैसोनि गेजेराव नै खिन्थु बेनि मोननैसो खामानि दं नोंनि थाखायनो आं दा साननैसो भिडिअ होगौमोन आं जायफोरबा आंनि निउस आपडेट चेनेलखौ नोंथांमोना फल' खालामो नोंथांमोना बुंलायसाय भिडिअखौ बेसेबांखिनि कन्टिनिउ नांबाय थागोन थाङा आंना ब्लगाथ' एसे खमसो जाबावना दं नालाय निउस आपडेटआव खिन्थु कन्टिनिउ खालामनो ट्राइ खालामदोंसै बेनि खामानिखौ मावगोदोंसै आं 2 बा 3 लाबावगोन बेजों लोगोसे दिनै जोंनि गामिनि उन्दै गथ'साफोरनि फाइनाल खेल दं 12 बोसोर गथ'फोरनि माने उन्दैसाफोरनि आरो दा बेखौ खेल नायना फैनांगौ ट्रफिखौथ' जों दिनै जेरैबाबो मोनबोखागोन जोंनि गामियाव माने उन्दै गथ'फोरा मानोना फाइनालाव सफैखाबाय नालाय देरहाबाथ' फार्स्टखौ मोनगोन बोरैबा बाइचान्स जेननो नाङाथों खिन्थु जेनबाय बायोबाथाय सेकेन्ड मोनना फैगोन जिखिजाया जोङो थांनाय बे खेलखौ नायनो दसे थानानै प्लेयारफोरा ओइ
Oi. Polsena akan ya? Hah? Oh, Dara. Oh. Tunggu. Oh, gelegraforku foto lani fui. Bro, sang isi saci-saci kanane. Direct jawab. Direct. Boria. Abah ada. Mennya geza di sini negara serba. Gol sampai menah. Oh, mende. Polesar sampai gol segera boy. Thukai. Good. Thap nor lai. Wah, polesar sita. Mun bay. Wah, cut. Arsur. Ayo guli ini. Jo. Gol. Gol lese bay mati asla. Oh, sekarang. Jo. Woi. Welcome. Zakran oleh deranya itu dera kapaida zakra di kale player itu. Rồi guys. Má mày đi ra tay kia làm mình. Tuh. Wali presang posto kalian deh isi sapu deh apa? Tuh. Trofi bukan nang mana? Trofi bukan nang mana? Saya terpilih tanah ibu dong wali pra. Ang mau sanggil itu nih ada sangi ekstra utopal. Tuh yang trofi bukan kerasa kan? Besar gak tahu nuakai kami minta. Direct ini kel gue nugun nuan nggak? Mama kalian nugun. Dewa rau. Ikhar tari kau. Ini mesti kel lagun. Mako ba? Kasih. Mana kasih mau sang pra? Anak apa sang pra gila kasih kalau. Belen belen. Laser. Mungkin dia nak mungkin. Anak Bonsai Club Zindabad. Zindabad. Bonsai Club. Zindabad. Mas kau ni. Zindabad. Zindabad.